आं बेला हामबाय ते खाकजों मारो दिनै जे जों अनेक बिसिरमै जोंनि हेल्दी पलिटिकल बिल खायनो बागै जों ट्राय खायदोंमोन बिसि ब्रुं ब्रुं जों खालाय फायमानि यागल' जों नुजागा दिनै नाहाय साल' जों बरफ खुब गाहाम राइट डिसिसन नायनो फायगोन आजराव महाराज जों सब समय न কক सालायो अनेक समय কক गथालाया कब मा बांलायो आहायखाय खलायो कारण आगिनि सिमी थांसाखाय तङै सालाय काम खायमिया दफाना साबनानि दफानि जे रायदोनो बाहायके ती डेभलप खायनानि ताइसिनि अकरा साकरा रंनो बाहायके माने जों कायसे जागाव जों नायनो मुसुंमानि आबर दङ प्लास तामुन जेसिनि younger generations जेता जों चिनि लिडार राव जों आसो गेप दंमोन गेप न ताबु चिनि गुबुन नायनाय खेकाय जत दल चिनि लिडार बयसजों थांमायख्या बयसजों थांमाय ताबु बर थाङै दंमायख्या बिनि याब्रिनो यासांनाय चिनि दफा जेता younger generation तत गरै नायनाय मिन गा जागारावबो जों खाखायो जेता चिनि ताखुंताय बुहुं जे थाजि महरा साइथंनि जेता लानान बररक जेता चिनि पलिटिकल प्लेटफॉर्म किबा सिस्टेम अफ फाइना नांगौ कारण तामनो बागै हनकाखाय जों ताबु नुगै दङ जत बदलनो चिनि जेता सिस्टेम तामो द रियल पलिटिक्स आबो मिनिं जों माने बुजिनो खुब दुख लायो ओंखाय आबोनो जों थांसाखै फायै कासे हेल्दी पलिटिक्स तिसावै डेभलप खायनानै ताबो जेकुनु कान्ट्री जेकुनु स्टेट डेभलप ना हंगाखाय बिनि हेल्दी पलिटिक्स ना गा हेल्दी पलिटिक्स हाबो खायनाय जे नों सिस्टेम न सिनाय निनि इन एंड आउट बाहायके सिस्टेम चलि दं सिस्टेम न लेजिस्लेटिव न बाहायके प्रमोट खायनानै थ्रू ए वेरी प्रपार माने नलेज आबन बागै न दिनै खाखो नांगौ ओंखाय जखते महाराज आनो साव फादि जों पाल खाय सामु खायले दफन बागै ओंखाय जे जागाव जों दफन बागै सामु खाय दं खोबा महाराज जखनते साव फादि नों कबे महाराज कगनो खिबि माया महाराज कगनो खनावैनो आं ताबो जे महाराज जे दायित्व रुओ आबो खलायदि आबनो खलायदि कारण जों बुयाहाय सियापानो किन्तु जों बर' दफान बागै सामु खायनो थांतनि हानि बागै सामु खायदों जों सिस्टेम नुगै दं ब जागा सिस्टेम जायां दं ब जागा सिस्टेम माने चिनि बागै थांनानै लामा जायां दं ओंखाय जों आबोनो सिथितै आबोनो एड्रेस खायनानै ओंखाय थ्रु दा प्रपार प्लेटफॉर्म नाङो आबोनो एड्रेस खाय सिस्टेम अफ प्लेस खाय आबोनो इमप्लिमेंट खायनानै ओंखाय आबोनो बागै न खा खायो दिनै अ जरानो जेता सागा तनाय तै दफार दिनै नाहाय सालो बर चुज खायगोन खा खायो आं मिया हरबा अनेक वानसुं नायखे जखन महाराज आनो साफुरु ओंखाय आं आबोनो वानसुका येस अबोनो राइट टाइम ताबो प्लास और जे टीम तंग तंग जेता बनि लेवल माने तरक तरखाय जों सिस्टेम जों गाय थांमानो ओंखाय जों खरकसा एग्जाम्पल थु दफनि जेता younger generation जेता इंस्पायर थु जेता तेबो जेता थासिन चिनि दा नुमे साइ थांमुनि जेता younger generation जे फाइना मुसुंना नायरो फाइनानि लामा मा जायो तो दिनै खा खायो बरन लामा जों फुनु रवानो ताइ बर फाइमानो गाबोन बागैनो दिनैनो अमाहाय हिस्ट्रिक मुभमेन्ट न खा खायो जों वी कैन ब्रिंग द चेंज वी कैन ब्रेक द बेरियर जेता चिनि लामा बन्दं तंमोनि आबनो जों खा खायो जों सोबाय माननो कारण चिन्तानि जत कुसु दं केन जोंनाव दगलाम कायसा सबै तन तका आबनो सोबायनि केब करि तका ना जों दिनै खा खायो जों थांसाखै दफर फाइ जों दिनै दगना आराम खाय फियोगै जों बहर रिमानो आस साइनो आन प्रपायर